অসমীয়া মানুহে যেতিয়া নন কোঅপাৰেশ্যন আৰু সিভিল ডিসঅবিডিয়েন্স কৰিব নিজে নিজে যাবগৈ জাতিটো কেনেকৈ আমি প্ৰিজাৰ্ভ কৰি ৰাখিব লাগে নিজৰ কালচাৰখিনি আমি কেনেকৈ প্ৰিজাৰ্ভ ৰাখিব লাগে সেই তাক সহায় কৰিব आंबो सानो गेलेला नामा आङो बेबायदिखौ सानो आरोखि खिन्थु जोंना इउथ जे ग्रुप जोंनि पार्टि खालामग्रा बिथांमोनहानो बिसोरनो आंखौ माने आंनि गोसोखौ माने बोलोगोरा खालामहोयो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारफि थांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर नोंसोरजों सावरायनो थाखाय आं दिनैबो माखासे गोदान गोदान भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय दिनैनि समाव जोङो खोनासंगोन गिबिसिन थारावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा आरोबाव मा गोदान बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नैथियाव जोङो खोनासंगोन रायजो राजा नोंथांमोन बिपिएफनि सीएमनि बिसि सेवाली महिलारिना मा बुङो बियो मा भाषण होदों नोंथांमोना ससियेल मिडियायाव खोनाखाबाय बिनि सायाव आङो सावरायगोन थामथियावहाय जोङो नैबे जे प्रमिला रानी ब्रह्म बिनि सायावबो जोङो फंनैसो बाथ्रा सावरायगोन जोबनायाव बिपिएफ आरो इउपिपिएफ बिसोर मोननैनि साननायनि फारागा रायजो राजानि सायाव मा हास्थायदों बेखौ जोङो सावरायगोन रायजोफोर बे समाव खोनासं आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा खोथा गोदान ओंखारदों प्रतिदिनाই মই 20 জন 30 জন সদায় মই টুইটাৰ ফলো কৰিব প্ৰতিদিনাই 20 জন 30 জনক আমি বিতাৰিত কৰোঁ কিন্তু আপুনি লাইন লগাই ৰেলত বহাইটো বাংলাদেশত পঠাই দিব নোৱাৰে গতিকে ইয়াতো অলপ অত্যাচাৰ কৰি থাকিব লাগিব তাতো অত্যাচাৰ কৰিব লাগিব তেতিয়াহে মানুহ নিজে যাবগৈ আমি পঠিয়াই দিয়াতকৈ নিজে যোৱাৰ ব্যৱস্থা এটা কৰিব লাগে এতিয়া 1.5 লাখ বিঘা মাটিত এভিকশন কৰিছো মাটিটো আৰু নাপাব গতিকে অসমৰ পৰা যাব লাগিব গতিকে আন্দোলনৰ যেটো ধাৰণা আৰু মোৰ ধাৰণাটো বেলেগ মোৰ ধাৰণাটো হল অসমত থাকিব নোৱাৰাৰ পৰিবেশ এটা সৃষ্টি কৰি দিয়ক মাটি নিদিব গাড়ী নিদিব ৰিক্সা নিদিব ঠেলা নিদিব তেতিয়া বাংলাদেশে নিজে যাবগৈ रायजोफोर थांनाय 17 अक्ट' खालार खालि ना बागुरुम्बा मोसाखांनायनि उनावहाय जेब्लानाखि इन्टारनेशनेलावहाय गिदिंनो थांदोंमोन आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बे समावहाय बड'लेण्डआ जेरावबो सावरायजादों नेशनेल इन्टारनेशनेल जेरावबो सावरायजागासिनो दङ आरो फारसेथिंजाय गावनि जे जायगा आसाम बेखौहाय गुबुन देशनिफ्राय फैनाय मानसिफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय बिथाङा गोबां नाजागासिनो दङ नाथाय बिथाङा बे समावहाय फोरमायदों जे बियो माब्रै गुबुन हारिनिफ्राय यानिकि गुबुन देशनिफ्राय फैनानैहाय गुबुन गुबुन मानसिफ्रा बेयावहाय जायगा लाफैनायफोरखौ होखारनो हागोन बेखौहाय प्लान पलिसि खालामनाय नोंथांमोना खोनादों हयथ' बिथाङा इन्टारनेशनेलाव बेरायनानै फैनायनि उनावहाय माखासे नलेज मोननानै फैबाय मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन दा बेनिखायनो बिथाङा बे गावनि जे पावार बेखौ लानानै गावनि साननो हानाय नलेजखौहाय बियो बाहायनानैहाय माब्रै होखारगोन बेखौहाय प्लान पलिसि खालामसिगोन जों खोनानो मोनदों जे 1.5 लाखनिबो बारा बिगा हाखौहाय बिसोरो रैखा खालामनो हाबाय दा बेयावहाय आरोबाव रावखौबो थानो थांफिननो होनाय नंला बेखौ जों खोनादों आरो फारसेथिंजाय जोङो खोनानो मोनदों बिटिआर खौबो आसामनि बाहागो नङा होननानै बुंनोल' बाखि जानानै दङ मानोना बिटिआर खौहाय आसामा दिनैनि समावहाय आलादा स्टेट बायदि मोनसे बाथ्रा बुंनाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर अब्ला रायजोफोर बर'नि जे बड'लेण्ड सोदोब नैबे बड'लेण्ड सोदोबा नेशनेलनिफ्राय लानानै इन्टारनेशनेल सिमहालागै साफ्रोमनिबो गिदिर गोलावनि खोमायावहाय सहैबाय नाथाय बे बड'लेण्डखौहाय जोङो मानो बानायनो हायाखै होननानै बुङोब्ला जोंनि बर'निनो लिडार्स आरो बर'निनो रायजो राजाफ्रा खावनै खावथाम जानानै जाय एकदमबारे हारिनि थाखाय साननो रोंथाराखै हारिनि थाखाय डेभेलप खालामनो गोसो गैया बेबायदि मानसिखौ लिडार फसंनानै दोनबाय थानायनि थाखाय बड'लेण्डआ जायाखै जाय लिडारा दिनै बड'लेण्डखौनो नाङा होननानै बुंखादों बे लिडारखौनो दिनैहाय रायजो राजाफ्रा
हाजासे सापर्ट खालामबाय थादों अब्ला जों माब्रै बड'लेण्ड मोननो रायजोफोर बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय डाइरेक्ट फाइनान्सियेलनि सुबिदा दङ नैबेखौ मावफुंनो थाखायबो रायजो राजाया खाबु होआखै दिनैबो जोङो एनडिएफबिफोर गनायनि बेलायावहाय एनडिएफबि सानैसो गबोनायनि थाखायनो दिनै इउपिपिएल सरकारखौहाय बखिनाय माब्ला मावस्लाबखो बिपिएफ पार्टिया बिनिथ' खुनु सिमा गैया नाथाय जाय मानसिया दिनै एनडिएफबिनि गनायखौ लानानै बिपिएफ पार्टिखौ बाख्नायबाय थादों बैसोर बायदि सुबुंनि खर'आव जेबो गैया मानोना बिसोरो प्रिभियासलि बिपिएफनि खा मिथिबाय आं रावखौबो बुंथ'ला नैथियाव फैदो हाग्रामा महिलारिनि बिसि होननानै जोङो मिथिनो मोनदों बेखौहाय नोंथांमोनाबो सिनायो जानो हागौ ना दा बाथ्राया सैथो जोङो ससियेल मिडियायाव खोनादोंमोन जे बिपिएफ पार्टिया नखरैनो पलिटिक्स गेलेनो नागिरदों थारैनो नोंथांमोना बेखौ नायोब्ला नंमारगौ रायजोफोर नंगौना नङा पलिटिक्सनि फोथारावहाय पलिटिक्सनि दरबारावहाय बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया गावनि नखरखौबो सुबिदा होनाय हगारनानै होनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर अब्ला रायजो राजा नोंथांमोन दिनै बिपिएफनि सीएमजों लोगोसे बिनि बिसि सोरखौ बमब्रायदों ना दखना गोमो गानग्राफोरखौ जाय दखना गोमो गानग्राफ्रा बर' हारिनि थाखाय मोजांखौ आसुगुर गावगासेबो एक पइन्टबो सानफेरा बिसोरखौ मदद होदों अब्ला बर' हारिया माब्रै अलखदाव गोग्लैया रायजो राजा नोंथांमोन बेखौ नोंथांमोना सिन्था खालामदो आं एसेबां बुंनांगौ होननानै आं सानला रायजोफोर आजिखालि बयबो मिथिखायो आरो मोजां भिडिअखौ जोंनि बर' जाथिया बारा नाया बेनिखायनो जोंनि बर' हारिनि खर'आवहाय साननाय हनायाबो खम जायो बे समाव रायजोफोर जोङो सावरायनोसै आबै प्रमिला रानी ब्रह्म ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनदों बियो गोसो गैयामोन एमएलए गेलेनो थाखाय नाथाय गामिनि रायजो राजाफ्रा नारसिनथारनायावहाय गेलेनो बाध्य जासिगोन होननानै बुंदों बेबायदि गोग्लैसोनानै थानाय खर'आव इसेबां नलेज गैयै मानसिया एमएलए जायालाबो मोजांमोन बिनि जायगायावहाय सोरखौबा एमएलए फसङोब्ला साबसिन जागोन होननानैसो आं साननो रायजोफोर थांनाय 17 बोसोरावहाय मन्त्रि जानानैहाय बर' रायजो राजानि थाखाय मा खामानि मावदों आबै प्रमिला रानी ब्रह्ममोन बायदिया बैसोबो जाबाय दिनैनि समावहाय मालायनि खुगानि बिसखौबो नाजावनो समायथाव नंलिया नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन फारसेथिं लेंगुवेजावबो गुखा एकदमबारे गैखाया अब्ला बेफोरखौहाय जोङो दिनैनि डिजिटेल मुगायावहाय बेफोरखौ लिडार दोननानै जों बर' हारिया मा उन्नति दङ थांनाय 17 बोसोरावहाय ना नेशनेल पार्कखौ फोसाबनायाव ना मदद खालामदों ना हाग्रा बिफानखौनो रैखा खालामदों ना मा खालामदों गासैबो गुबुन देशनि मानसिफ्रा बे 17 बोसोरनि गेजेरावनो जोंनि बर'नि जायगायाव हा आवग्रिनानै थाफैदों अब्ला बैसोर बायदि मन्त्रिया मा मावनानै थानायमोन रायजोफोर फिननायखौ होनो हागोन ना नोंथांमोना आंखौहाय सोरबाया सिगियो सोरबाया बुथारनो नागिरो सोरबाया मानो जमनानै थानायनि बाथ्रा बुङो नाथाय जाय बाथ्राखौ नंगौ आं बेखौ सैथो होननानै बुंनो नोंथांमोननोहाय फोरमायना होनो नागिरनासो आं भिडिअखौ बानायो रायजोफोर दानिया फैदो इउपिपिएल आरो बिपिएफ दा बिपिएफ इउपिपिएल नोंथांमोना मोननै सावगारि नुदों मोनसेया जाबाय इउपिपिएलनि मोनसेया जाबाय बिपिएफनि बिपिएफनि हास्थायनाय रायजो राजाफोरनि सायावहाय बिपिएफआ मा मावनो हास्थायदों बेखौ नोंथांमोना सावगारियावनो मोजां नायनानै लाखा दा बिपिएफनि सीएमनि आरो बिपिएफनि मावथिफोरनि हास्थायनाया जाहैबाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय अरायसम सान्दुं अखा लेबार मावनानै जानो थाखाय बिथांमोना हास्थायदों नाथाय गावसोर लिडार्सफ्रा बिल्डिं सिङाव थानानै लाक्जारियास गारियाव गाखोनानैहाय बेरायबायनो थाखाय बिसोरो सेस्था खालामदों नाथाय फारसेथिं जोङो इउपिपिएलनि सावगारिखौ नायोब्ला टेक्न'लजिनि जुग हाल खदाल मावनानैहाय मोसौजोंहाय हाल एवनायनि जुग नङा बे समावहाय ट्रेक्टरनि सम फैबाय नंगौना नङा आरो जोङो बे थुरि जिगाबनि न'खौहाय गारनानै गासैबो पाक्कानि न' बानायनायनि सम सफैबाय मोनफ्रोमबो गामियावहाय टनटना ब्लेक टप लामा बानायनायनि सम सफैबाय दा बेफोरखौहाय नोजोर बोनानैहाय इउपिपिएल पार्टिया खामानि मावनो नागिरदोंमोन नाथाय बर' रायजो राजाफ्रा बेफोरखौहाय
मानो 3 बोसोरावनो लामा बानायनानै होदलाबायैनि थाखाय फैसा बिलाबो मोनैनि थाखाय बे सरखारखौहाय जोगारबाय। फारसेथिं इन्डास्ट्रियेलनि खोथा मोनसेनि उनाव मोनसे कम्पानि लाबोनानैहाय बर'नि गोजान देशआव फैनानै खामानि मावनायफोरनो बे फैनांनायफोरनिफ्राय एसे होबथानो हायो खोमा बेखौ टारगेट खालामनानै खामानि मावनो नागिरदोंमोन। नाथाय बेखौबो फेलें खालामनानै होदों बर' रायजो राजाफोरनि जायफ्रा अपोजिशन पार्टीनि बिथांमोना। मिथिबायना रायजोफोर? जाय मानसिफ्रा होबथादों बिसोरबायदि मानसिया दिनैहाय बिल्डिंआव जिरायनानै दंखायो, लाक्जारियास कार गाखोनानै दंखायो। अब्ला बर' रायजो राजानि गामि ओनसोलाव थानाय जायफ्रा खना गफा गामियावहाय दङ बैसोर बायदियासो हाब्रुनि लामायाव थाबायो, साइकेल लानानै थाबायो। बेबायदि जोङो नुनो मोनदों रायजोफोर ना। लामा दोंसेखौनो बानायनानै होआ देरहाखांनायनि उनाव। अब्ला नोंथांमोनाबो सिन्था खालामदो। इउपिपिएलआथ' सिगांबो बुंदोंमोन रायजोफोर, मिथिबाय दा? मानोना सुबिदा होबावोब्लासो पाब्लिकनि खामानिखौ मावनो हानायनि खाबु मोनगोन आरो नङाब्ला हाया। बेखौ क्लियार बुंखादोंमोन दे। नैबे बोसोरनिफ्रायसो इउपिपिएलआ पाब्लिकनि थाखाय खामानि मावनायनि टारगेटमोन। मानोना बै समावहाय बिपिएफनि सिएमआनो लाइबिलिटिस खालामनानै गालांनाय बै खामानिखौ बिसोरो फोजोबदों। दा बेखौ रायजो राजाफ्रा मोनथियो खोमा ना? थाइसे थाइनै मोनब्लानो रंजायो, अब्ला माब्रै बर'आ डेभेलप जानो? रायजोफोर दिनै जुदि जोंनि जायगायावबो कम्पानि थायोमोनब्ला गुबुन देशआव फैनानैहाय जोङो 15,000, 20,000, 10,000नि थाखाय गावनि उदै फिसिफैनो गोनां जानाय नङामोन। माथो बेसेबां मोनो? 10,000 मोनो, 15,000 मोनो, सोरबाया 20,000 मोनो। बेबो 12 घन्टा, 8 घन्टा, 24 घन्टा बेबायदि खामानि मावनाङो। आरो बे मावनानैबो नोङो जानायाबो गावनि, थानायाबो गावनि। बेफोरबायदियाव बहा फैसा बासिनो? दा गामियावनो जुदि बेफोरबायदि कम्पानिया थायोब्ला अब्ला बेयावनो जानाय, बेयावनो थानाय, गावनिनो हा, नंगौना नङा? जानायाबो गावनिनो न'खरनि। अब्ला जाखिनि खामानि मावो बियो गोथि थायो। नैबेफोरबायदि सुबिदा होनांगौ सरकारा। दिनैथ' जोङो नुदों बिपिएफ पार्टिया दासिमबो कम्पानिनि सोमोन्दैबो जेबो सावरायाखै, रायजो राजानि डेभेलपमेन्टनि सोमोन्दैबो सावरायाखै, इलेक्शन मेनिफेस्ट'आवहाय होनायखौबो सावरायाखै। होमब्ला मा खामानि मावगोन बिसोरलाय? दान मोनब्रै जाखाबाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनदामोन, आं बेखौ जेबो नांजाया। मोजांनि थाखाय नोंथांमोननो फोरमायनानै होदों। नोंथांमोना भिडिअ नाय बेखौबो आङो जेबो नांजाया रायजोफोर, मिथिबाय दा? मानोना मोजां भिडिअखौहाय रावबो बांसिन सापर्ट खालामा, बांसिन मानसियानो गाज्रिखौसो नायो। बेखायनो आङो सानखायो भिउस थां दाथां दामोन बेखौ आं नांजाया। नाथाय मोजां गाज्रिखौहाय बेखेवनानै होगोन आं अरायबो आंनि इउटुब चेनेलाव। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।